बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि दैदेननायाव जे बिजेपि इउपिपिएल जिएसपिनि जे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं 3 बोसोर आबुं जाबाय आरो बेनिनो मोनसे सेलेब्रेसन दिनै खालामदोंमोन जेरैबायदि मानसिफ्रा रोजा रोजा मानसिफोर बाहाय बाहागो लाफैदों दिनै बयबो गोसोआव खुसि जादों जेरै मोनसे गोजोन सान्थि फैदों आरो जौगानायनि मोनसे हाबा मावनो दिनैहाय प्राय 6टा मोनसे गिदिर गिदिर स्किमनि फाउन्डेसनबो चिफ मिनिस्टारा गायसनलांदों आसामनि मुख्यमन्त्रिया जेब्लायबो जोंखौ मदद होगासिनो दङ आरो बिथांनि मददजोंनो जोङो हानायमानि जोंनि सुक्तिफोरखौबो मावफुंलांगोन दिनैसिम माने एनडिएफबिनि जेसेबां केडार्सफोर दङ बिथांमोननि रिहेबिलिटेसना प्राय 75% जाबायखौनो होननो हायो नाथाय एक्स ग्रेसियाया बहुत बुरजा मोननो गोनां दंबावो बिसोरखौबो जों मोनहोनो नाजाबाय थादों माने मुंख्लं न'खरफोरनिया फारसेथिं सिमा बारायनायाबो एफा एनैब्लाबो लासै लासै दावखोलांबाय थादों आरो जोंनि गेजेराव दा गोबां आसनिफोर फैबाय गभर्नमेन्टनि अरुनदयनिफ्राय लानानै बिटिसिआनो गोबांथार आसनि फ्लेगशिप स्किम खालामदों अनसाय बिथांखि आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि बेफोरबायदि गोरबोआव थानाय बिमाफोरनि थाखाय हक एबा गोरलै बैसोनि उन्दैफोरनि थाखायनो हक एबा फरायसाफोरनि थाखायनो गोबां आसनि दा दिनै बिटिआर ओनसोलाव बे 3 बोसोरनि गेजेराव 1.5 लाख न' लुनाय जाबाय पिएमएवाइ 1.5 लाखनिबो बारा दहाय बिटिसिनि चिफआ बुंनाय मथेबा 1.5 लाखनि बारबाय नाथाय थांनाय बिपिएफनि गभर्नमेन्टनि दिनाव 17 बोसोराव मात्र 22,000 न' खालामनो हाबाय 1000 किल'मिटार गोलाव लामा बानायबाय बिटिआराव गोदो नाथाय बेखौ बानायनो हायाखै 800टानि बांसिन स्कुलखौ रिपेयारिं खालामनाय जाबाय नङाबा गोदानै लुनाय जाबाय 100टा स्कुलनि लिस्ट अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ बिबेचना खालामगासिनो दङ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय 2200 माने जि मोनसे टिचारफोरनि एलपि एमइ बिसोरनि एपइन्टमेन्टनि जि इन्टारभिउ बेबो जानो थांगासिनो दङ आरो लोगोसेयैनो दा बिटिआर ओनसोलाव जि एपइन्टमेन्टनि जि प्रक्रिया पुलिस बिफान बा बे प्रि रिक्रुइटमेन्ट रेलिनि गेजेरजों जों बांसिन माने गथ'फ्रा मोननो हानाय बा सेंग्रा सिख्लाफ्रा मोननो हानायनि लामा आरो लोगोसे बिटिआराव दा सेक्रेटारियेटआव माखासे एपइन्टमेन्टनि प्रक्रिया सोलिगासिनो दं दा बे बिथिंनिफ्राय नायोबा आंबो सयेल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय गोबांथार आसनि बिटिसि ओनसोलाव सोबाय लोगोसेनो हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय दा कख्लाबारियाव हेन्डलुम मडेल भिलेज गायसननायजों लोगोसेयैनो सापागुरिनि नारायणपुराव आरोबाव मोनसे क्लास्टार डेभेलपमेन्ट प्रग्राम लोगोसे मानासखौ बेस खालामनानै जोङो मोनसे इन्टिग्रेटेड हेन्डलुम पार्क बानायनो हायो नामा बिनि चिन्ता चर्चाजों प्लेनिंआव जों नांगासिनो दङ आरो बिटिआराव हेन्डलुम मिशन सोलिबाय थादों फिड मिशन सोलिबाय थादों गासै बिथिंखौ नायजोबनानै बिटिआरआ 3 बोसोराव बेयो मोनसे दाबो गोरलै अबस्थायावनो दं दानि इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ बिटिआरनि दा मित्र ज'टनि गभर्नमेन्टआ दाबो 3 बोसोरनिल' गिदिर मोनसे गभर्नमेन्ट आरो हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन खालामदोंमोन दिनै रुजुयो दा 17 बोसोरनि सेंग्रा आरो 3 बोसोरनि गथ' बक्सिं रिंआव सानैखौबो दोनहरनानै 17 बोसोरनिखौ बोलोगोरा होनबाय थायोबा बेथ' नंगौआनो बोलोगोरायानो नाथाय बे 17 बोसोरनि बोलोगोराया मा मोजां मावखो आरो 3 बोसोरनि गथ'आ मा मोनसे आर्ट देखायखो मा क्रिएटिभिटि देखायखो बिनि सायावसो जों नायनो गोनां बेनिखायनो दिनैनि बे 3 बोसोरनि जाफुंसार जे सेलेब्रेसन बेवहाय आं बयखौबो कंग्रेचुलेसन होबाय आरो बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय प्रमद बर' बिथांखौबो आङो कंग्रेचुलेसन होदों आरो बिथांनि टिमखौबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो जोङो दा फैगौ समाव बिटिआरनि जेरैबो जौगाखांनायनि थाखाय जेरै सुपार 50 मिशनजों आइएएस बानायनो नागिरनाय एसएएस बानायनो नागिरनाय आरो बिटिसिनि स्पन्सरशिपआवनो दिनैहाय फ्राय 7 गथ'आ आइआइटिआव एडमिसन मोन्दों 50 जननि गेजेराव 27 जना एपिएससिनि प्रिलिमिनारि एग्जामाव पास जादों बेफोर मोनसे डेभेलपमेन्टनि प्रसेस आरो दिनै आइएएस अफिसार जानायनि मोनसे सिमां नुनो रोंदों गथ'फ्रा नुनो साहस जाबाय आरो बेनिखायनो दिनैनि दिनाव बयनिबो आंनि गाहाम अनसायनाय थाबाय सेरफांगुरि बाजार शोरूमआ क्रिसमासनि धमाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धमाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।